दिनैनि समाव जों नुनो मोनदों रुलिं पार्टी इउपिपिएल हान्जानि सरकार आरो हान्जानि सायाव बेरेखा हान्जानि दैदेनगिरिफोरा बायदि बायदि राव बुंनानै रायजो राजानि गेजेराव गावसोरनि बेरेखा हान्जानि गावसोरनि शक्तिखौ बिथांमोना दिन्थिनो गावसोर नाजानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय बिथांमोननि बे फज'दोंमोन आरो बे वाटार साप्लाइ स्किमखौ 2013 मायथाइनि 7 नभेम्बरावनो बेखौ बै समनि बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि मानिनां हाग्रामा महिलारि बेखेवदोंमोन। नाथाय दिनैसिमावबो बे वाटार साप्लाइ स्किमनि गेजेरजों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनबो रोखोमनि दै सिबिथाय मोननो हायाखै। बेफोर बाथ्राफ्रा दिनै रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिगौ बबे सरकारा रायजोनि थाखाय मा मावदों आरो बबे सरकारा रायजोनि थाखाय मा मावाखै। दिनै बेरेखा हान्जानि दैदेनगिरि मानिनां मुर्शिद देरहासार बसुमतारिया गावनि सालाकाथि समस्तिनि सिङाव आथिखालाव इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरिफ्रा खामानि मावबाय थानाय बाथ्रा नोजोरखौ नुनानै बिथाङा मोदोमाव नांदों आरो जाय मोदोमाव नांनायखौ गाव लुथेनो थाखाय बिथाङा सरकारि एबा इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरिफ्रा मावनाय खामानिफोरखौ ओंथि गैया जायाखै, बे मावफुंजायाखै, बे गाज्रि जादों बाथ्रा बुंबाय थानायनि सिगां बिथाङा गाव जे गोलाव 10 बोसोर आरो उननि समाव एमसिएलए आथिखालाव गावदि इएम जानानै बे ओनसोलनि थाखाय मा मावदों मा मावाखै बे बाथ्राखौ बिथाङा मोजाङै मिथिगौ। थेवब्लाबो मालायनि सायावल' दाय होबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो जों बुंगोन दिनै इउपिपिएल हान्जाया बेरेखा हान्जानि फारसे जाखिनि CM सुपार 50 यूपीएससी कोचिंग थाखाय मिशन, बड'लेण्ड पिग मिशन, बड'लेण्ड मार्च मिशन बायदि बायदि स्किमफोरखौ जों रायजो राजाफोरनि आबुं जौगाथायनि थाखाय जोङो लन्च खालामदों आरो बेफोर लन्च खालामनायनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ जों माबोरैहाय गोजोन खौसेथि थांना थानायाव जों मदद होलांनो हायो बेनि थाखाय इउपिपिएल आरो बिटि सरकार जेब्ला हाबा मावलांगोन जों बेखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों गोख्रोङै फोरमायथियो। बिथांमोना गावसोरनि मावनाय खामानिफोरखौ दोनखोमानो थाखाय दिनै उल्थायै आथिखालाव सोलिबाय थानाय सरकारनि सायाव नंनायनिबो बायदि बायदि रावजों सरकारखौ सोंखारिनाय, सरकारखौ दाय फोनांनो नाजानाया बिथांमोननि राजखान्थियारि मोनसे चक्रान्त होननानै जों बुंगोन। आरो जाय चक्रान्तआ गावसोरनि नंखाय राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय गावसोरखौ दिन्थिफ्लांनो थाखायल' रायजो राजाफोरनि गेजेराव
मोनसे गोसो बोगथाब होनो मोनसे नाजानाय